रोङासै मा होनो बाबा इखौ दना ए बेरेफुंजानि मामि थांबाल' लाबोयो इयो आंहा रुथि बानायखाबायमोन मामिया मोनजाथारासै फानग्रायाबो फैलाबा दा दाख्लैफोरसो फैबाय थायोमोन मा मा मैगं लाबोखोलै आयु लाया बोरैबाथार माथो बा गोदैना गोखै गोखा होननानै सोंलायबाय नोङो मस्रुमालाय बेसे दाम माबाखौ माया आपेलखौ एसे गेदेर लाबोनांगौमोनलै माबाबा दा सासेया रोगानानै जाबाय थागोन वाव पपिता मा मैगं लाबोखो नोङो जेबोआनो मैगङानो गैया माथो सस्थाब्रा बेसेबां लाबोखो नों बेफोरखौ बे फुलकबिखौ देन्थाखौ दानखानानै लाबोबा मा जायो माथो मैगङानो एख' गैयालाय बे लाइखौनो मुथानैसो लाबोबा मा जायोमोन बेखौनो फुङावनो थांलायबाय आरो बे खामानि गैयानो माबाथ' थाइनै लाबोजायोमोन नोङो आपेल लाबोना इदि लाबोबाबो जाबाय बेखौ हानानै हरखानांसिगौबा दाना आपेलखौ स्कुलाव माना खालामदोंनो आरो बिगुर लेमनानै लाबो होननानै फिसाद्राय जाबाय बिगुर लेमनोबा गरसि लाबोदों नै गरसि बेलाय मा जाजागोनसै एख' मैगंखौनो लाबोसै माखौ मोनदि गिदिराव थांलायखो दे जारलासो खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव बरायहरनाय थालायबाय चेनेलाव सोरबाफोर गोदानै दिनैसो नुजेनदोंबा अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै भिडिअखौ नायनानै लाइक कमेन्ट गालांबानो जाबाय जियारि सुस्रांबाय आरोना आङो हनै गानाबानो ओंखारा जायाबानो थोरसि लथाबो ओंखारा आरोना लोगोफोर थ' नायलांबानो जाबाय दिनैनिखौबो आरोना बिदिनोसै एखेयानो ना होमबा लोगोफोर सामफ्रामबो बेनो संनाय जानाय थानाय नोंथांमोना नायलां जि मोजां मोजांखा आरोना दिनैनिया आरो बिराद गोबाव जाबायमोन गोबाव जाथारबायमोन जायैया ओमफ्राय बाजार गिदिराव थांदोंमोन नालाय लानानै फैबाय आरो बोराया ओरैनो नै दैलि जों मोनासेयाव बाजार जाग्रायाव मोना आरो बेखौ मानो लाबोआथाय ओमफ्राय फुंनि बाजार बैयाव मन्दि गिदिर गिदिर जायो आरोना बिदियाव थांदोंमोन लानानै फैबाय आरो बेखौनो लायनो थांदोंमोननो मिनिनानैसो थैगोन अन्थावथार नै देखायबावबाय आरोना आङो नै आखाइ मोनसेयावनो फैजोबो आरोना
ओमफ्राय लोगोफोर नैबे भिडिअ'आ माने रिहार्सेल प्रेक्टिसनो आरोना बोरै आंनो लाबोनानै होफैलायबाय आरोना भिडिअ'खौ नै माबायदि अरखौ खोमोरनाय प्रेक्टिस जायो होननानै आंनो देखायफैबाय आरो ओमफ्राय होनो मोनोनो आरो भिडिअ'खौ बेखायनो आङो होबाय आरोना आंनाव जेबोबो गैखाया लोगोफोर आंबो नुबाय नोंथांमोनाबो नुबाय आरोना नोंथांमोना नुखायो जानांगौ आंहासो नुवा ओमफ्राय बिदि जायोनो आरोना लोगोफोर प्रेक्टिस आरो प्रेक्टिसल' ओमफ्राय लोगोफोर दायो 3ता जाबाय आरोना मामिया फैबाय ओमफ्राय दासो ओंखाम संगासिनो आं माने आङो दहाय बोरायखौ ओंख्रिया बिराद गोथाव जादोंमोन नालाय ब्रा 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 ओंखामखौ थोन जाहोनानै हरबाय आरोना आङो माने आं गोदान संफिननोसै मामिनो नों जानो हायोबा जाजोबदो होननानै बुंबाय आरोना आङो ओमफ्राय ओंखामखौबो खम संखादोंमोन आङो गामाखालिनि बायदिनिफ्राय एसे खम संखादोंमोन ओंख्रियाबो जि गोथाव जाखादोंमोन आरोना ओंख्रियाबो आलुजों ना ओमफ्राय आङोथ' दाना मा खालामखो जोंहाथ' जाखांबाय लोंखांबाय जानानै बोरायाबो थांबाय मालाय आङो मबाइल नायै माने उन्दुनानै मबाइल नायगासिनो आरोना सासेखौबो फुथुदों ओमफ्राय आङो बावनानै थाबाय लोगोफोर ओंखाम संनो आरोना मामिनो संफिननो बावनानै थाबाय दासो संगासिनो जि मिनिथाव आरोना बेनो फार्स्ट आरोना लोगोफोर आं बिदि जाफेराखैमोन माने गथ'आ ओंखाम जानो नागिरफैबाय ओमफ्राय ओंखामाथ' गैया मामि आं माखौ जागोन होनबाय माखौ जानो ओंखामखौ जादो ओंखाम जादो होनबाय आं ओंखाम जाग्रोदो नङाबा दुगैग्रोदो होननानै ओमफ्राय दायो ओंखामानो गैयाना गोसोआव फैबाय आं दा संफिनबाय आरो लोगोफोर ओमफ्राय दा दुगैसिगोन दुगैखां माखां जासिगोन आरोना गथ'आ मिनिनानै थैगोन ओमफ्राय रावबो बिदि जाफेराखोमा आरोना लोगोफोर ओमफ्राय आङो दिनै फार्स्ट जाफेरबाय आं बायदि रावबो बावफेराखै खोमा आरोना रावबो जाफेरादां माने बोराया जाला जाबाय होनखाथारबायमोन आरो ओमफ्राय बाबायाबो माने गथ'आबो हांहरबाय थाबाय ओमफ्राय आङो है फोजोबथारदो बिदि होननानै थुसे आंनो जबरदस्ति जाहोहरथारदों आरोना ओमफ्राय बेसेरा बेबो जालांबाय ओमफ्राय आङो संनोनो बावबाय आरोना अन्थाव माखौ जागोन होनफैबाय आंनि फिसाजोआ मामि लोगोफोर बायदिसिना साननांला आरोना बोरैबा बावफ्लांदों थैनायजों बावनायजों समान साननानै निमाहा होदो आरोना नोंथांमोनहा थ' लोगोफोर दिनैनि ब्लगखौ बेयावनो दोनथ'नोसै जोबजासिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा साबायखर थाबाय माने खामानियाबो एसे लाम साम मावदोंमोन आरोना ओंख्रियाबो जि गोथाव जादोंमोन लोगोफोर आलु गोरलैजों दुन्दिया ना आरोना ओमफ्राय सासेयाबो उन्दुलांबाय हनै जारलाजों दुखुजों मा होननांगौ आरोथ' लोगोफोर बाय बाय